ड्राइवर भाई भाल के लया जाबि हाँ गाड़ीटा दतमा लगी पहुंचाबा लगे आज नैबे जाहैबाय माने माबा बेंटलनिफ्राय थांगोन आरोखि बेंटलनिफ्राय दतमा आबसुनि कनफारेन्सआव थांनाय जागोन दा बेहाय गारिफ्रा रेडि जोबसै आरोखि नैबे जायगायाव आंबो फैनानै दंफैयो दा आं नोंथांमोननो देखायलांनि नैबे बासआ थांगोन आरोखि ना नैबेवहाय गासैबो बेंटलनिफ्राय थांजोबगोन बेफोर गारिफ्रा गासैबो जोबोर ना आगोलनिफोर बिसोरो गासैबो बेंटलनिफ्राय थांगोन नैबे बेनो जाहैबाय आबसु अफिस दै लोगोफोर नै आबसुनि सेंग्राफोर आरोखि बिसोर गासैबो थांजोबसिगोन दसेनि उनाव दतमा दिनै थांसिगोन आरोखि दा आङो देखायलांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो गारिफ्रा बेवहाय रेडि जोबसै आरोखि ना दतमायाव थांसिगोन आरोखि दिनै ओमफ्राय माखासे दंबायो नैबाव रेडि जोब आरोखि दै नैबे गारियाबो थांगोन गासैबो थांजोबगोन आरोखि आरो माखासे गारि फैगासिनो दंबायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थायोबा नुलांगोन आरोखि दा फुंनि समथ' बारा मानसिफोर फैथ'वाखै आरोखि दा एसे नेगासिनो दंबायो मानसि दसेनि उनाव ओंखारलांसिगोन बेयाव नैबेहाय रेडि जोब ओमफ्राय माखासे फैबावनांगौ दङ बेनो जाहैबाय आबसु अफिस दै लोगोफोर नैबाव अट'फोरा नैबावहाय जमा जानानै दंफैसै आरोखि ना दा जेसेबां मानसि फैयो बे अट'आव थिखोनानै लांसिगोन आरोखि गोबां गारि दंफैयो लोगोफोर नोंथांमोना नुहुरखाबाय माने बियो बेंटलनिफ्राय थांगोन आरोखि दतमायाव मानगोनां दिपेन बर' सार दैदेननाय आबसुनि कनफारेन्स दै बियो 50-70 बोसोरसालिया जथुम्मा आरोखि ना नैबावलाय नै बेहाय ज' जाहांबाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो आं देखायलांबावगासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैबावगोन लाइन आरोखि ना बेवहाय दतमायाव थांगोन गासैबो अट' गोजाजोब आरोखि ना गारिया नै बेवहाय गासैबो दंजोबो जेसेबां मानसि फैयो बेनिफ्राय थिखोना लांगोन आरोखि दतमायाव बेंटलनिफ्राय थांबाय आरोखि ना दतमायाव बेंटलनिफ्राय थांबाय बेंटलनि बास बियो ओमफ्राय माखासे फैगासिनो दंबायो बै हरै नुहुरखाबायना लोगोफोर बियो गासैबो बेंटलनिफ्राय थांजोबगोन दतमा मानगोनां दिपेन बर' सारनि दैदेननाय कनफारेन्स जानो थांगासिनो दङ फैनानै नैबे जायगायाव मोनसे जायगायाव सफैलायबाय लोगोफोर दा नैबेबो थांगोन जाहैबाय दतमा आबसुनि मिटिङाव थांगोन आरोखि बासआ नेनानै दङ नोंथांमोना नुहुरखाबाय ड्राइवर भाई भाल के लया जाबि हाँ गाड़ीटा दतमा लगी पहुंचाबा लगे आज जाहैबाय नैबेनो बेवहाय नेगासिनो दंफैखासै आरोखि ना दतमायाव थांगोन आबसुनि मिटिङाव आबसुनि अफिसाव थांगोन आरोखि बे बासआनो थांगोन नेगासिनो दं मानसि दा फैथ'वाखै सिङाव नायैनो साबसे जाखो बा नै मानसि फैथ'वाखै गैथ'वा दाबो मानसि गैथ'वा फैथ'वाखै नैबेलाय नैबे जायगायाव सफैलायबाय लोगोफोर माने बेवहाय सबायझार जायगा आरोखि ना सबायझारनिफ्राय थांगोन दा गारिया माखासे थांबाय आरो फैबावनांगौ दङ दा बेखौनो नेगासिनो दं आरोखि दा नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायलांनि देलाय बावहायनो गासैबो जमा जाजोबदों आरोखि ना गारिया फैथ'वाखै नेगासिनो दङ दा बेयो सबायझारनिफ्राय थांगोन दतमा मानगोनां दिपेन बर' सारनि दैदेननाय आबसुनि 50-70 बोसोरसालिया जथुम्मा जागोन दा बेवहाय थांनो थाखाय गासैबो रेडि जोब आरोखि ना नै बेवहाय दंफैजोबसै कय जाबि तुम्हार हाँ दतमा যাব
ঠিক আছে যাওয়া লাগে সব এই যে नैबेलाय गासिबो थांजोबगोन गारि फैथ'वाखै आरोखि ना लिडारफोर दङ औ थांगोन दतमा थांजोबगोन गासिबो औ गारि नेगासिनो दङ फैथ'वाखै थांबाय माखासे थांखांबाय ओमफ्राय दा फैबावनांगौ दं आरोखि नैबेलाय बावनो दंलाजोबो बेयो सबायझारनिफ्राय थांगोन आरोखि गारिया फैगासिनो दं मा बुंदों जों माने गारि मोनथ'वाखै गारि मोनोबानो जों थांगोन औ जों दा गारि गंनै मानसि दंबावो आदसा दे गारियाथ' फैगासिनो दं सिन्था गैया दानो मोनगोन आरोखि औ दे गारि नेगासिनो दङ फैथ'वाखै आरोखि गारिया दा गारि फैबा थांसिगोन दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों